मालाया माइ हाबोगासिनो दंलायो जाहाथ' हाखांजोब्बाय दायो बजा खागासिनो दङ बे खाथियाव मालाया माइ हागासिनो दं आरो मालानि गुबै नामा जाबाय प्रकाश बसुमतारी मालाया 5 केजिनि सना गाननो हायो ओरैबायदि मालदारसो माइ हायै हायैनो 5 केजिनि सना गाननो हाग्रासो जाबाय बियो नोगोद माहाजोन जाबाय मालाया माहाजोन जाबाय मालाया माबायदि मोनदों ओइ एरखौसो नाहरलाय बा गोसो जायोबा 5 केजिनि सना गानगोन आं सोंलांबाय मालदाया बारे बा हालांबाय बियो मालदाया 5 केजिनि सना गानग्राया लोगोसे नायनानै मोजां मोनोबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो एसेयावनो दोनथ'नाय जाबाय हानानै जाजोब्बाय फाग्लासो आंलै बे हानानै जाजोबो माथो